खावलायसिगोन बे सुबुं गौमाया एक्चुअली जों रायजो सोलायनाय हामबाय होनांगोन धन्यबाद होनांगोन सोलायनाय थांनाय 17 बोसोराव इउपिपिएल हादर सोलायनाय पान्डबफोरखौ 13 बोसोर बर'बास खालामनो थाखाय बाध्य खालामदोंमोन बेफोरबायदिनो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बिपिएफआ 17 बोसोर बाध्य खालामदोंमोन दिनै अल्टारनेटिभ वे मोनबाय दिनै रायजो राजाफ्रा खौसे जाबाय बै समनि कौरब पान्डबनि धोरोमनि दावहा दिनै बे धोरोमनि दावहाया दिनै जागायजेनबाय 10 तारिखाव जोबगोन आरो 12 तारिखाव धोरोमनि दावहानि धोरोमनि दावहायाव प्रमद बर'आ देरहानो थांबाय दा बावैसो जोंनिसिम मोनसे जोंनि इउपिपिएल हान्जानि 70% जानानै दङ क'क्राझार बाक्सा जिल्लायावहाय गोजाननिफ्राय इनफरमेसन मोननायाव 8टा सिटआव जोङो उदालगुरि मुजायाव देरहानाया कनफार्म जाना दङ 6टा सिटआव बाक्सायाव देरहानाया नै दानि टाइमसिम देरहानाया कनफार्म जाना दङ गति बेलासियाव लागै बे बारायलांनो हागौ दिनैनि बे गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गिबि गिबियाव आंनि खुलुमनाय सिबिनाय आङो बावहरबाय रायजो राजाफोर जोङो मेलखौ जागायनो आखायाव लानाय जाबाय आरो आं आसा खालामो बिथांमोना बयबो आज এই মহা রেলের উপস্থিত সকল শ্রদ্ধা রাইজ আই মাতৃ ভাই ভনী সকললৈ পোনপ্ৰথমে আপোনালোক সকলোকে আন্তৰিক অভিনন্দন শুভেচ্ছা আৰু নমস্কাৰ শ্ৰদ্ধা জনাইছো আমি সভাখন আৰম্ভ কৰিবলৈ লৈছো रायजो राजानि गेजेराव हाबनानै बे गोलाव समाव ইতিমধ্যে সভাখন পৰিচালনা কৰিবলৈ इयुनाव मा मावलांगोन बेनि মোক দায়িত্ব দিয়া হৈছে फोरमायनायनि गेजेरजों रायजो राजानि গতিকে এই দায়িত্ব हिसाबै बिथांमोनहाबो আপোনালোক সকলোৰে देरहासार जानो हायो সহযোগিতা কামনা কৰি আজি মই এই সভাখন চলাই লৈ যাবৰ কাৰণে দায়িত্বভাৰ গ্ৰহণ কৰিলো बेबादि दिनैनि सुबुं गौमाया আমাৰ সভাপতি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আহি আছে जे सुबुं गौमा जादों बहाय আজি সকলোৱে গম পায় बाहाय बाहागो लाफैदों आरो बेखौ আজিৰ দিনত आङो सानदों बाक्सा उदालगुरि जिल्लायाव प्राय এই দুয়োখন জিলাত रायजो राजाफ्रा বিটিসি নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হৈ আছে भोट होगोन आरो 3.5 लाख दिनै बाक्सा उदालगुरियाव 7टा बे मोननैबो जिल्लायाव बिसायख'थिया दा सोलिगासिनो दङ काजलगाव साब डिभिजनाव आं आसा खालामो जोंनि आफादगिरि प्रमोद बड़ो बिथाङा फैगासिनो दङ 7टा समष्टियावबो जोङो दा लासै लासैनो मेलखौ जागायनो आखायाव लाबाय आरो दा जाबाय थानाय दिनै जाबाय थानाय गतिके उननियाव थानाय गासैबो लामायाव थानाय गासैबो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ 21टा उनथिंजाय जायगा लाहैनो थाखाय आं गुरै खावलायबाय इउपिपिएल हान्जाया 14टानिफ्राय 15टा देरहानानै फैगासिनो दङ बेनि हिसाबै बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेनिखायनो 10 तारिखाव जे 19टा आंनि फारसेनिफ्राय जों इउपिपिएल दलनिफ्राय बयबो जोङो 14टानिफ्राय 15टा दुमदुर गाहाम हामलायनाय हरबाय जालांगोन बेनिखायनो जोङो आरो दिनैनिफ्राय गौमायाव बाहागो लानाय साफ्रोमबो समष्टि लानानै इउपिपिएल সকলো रायज সকলো बुंनो थाङोब्ला बेवहाय 2 मिनिट आरो स्लोगान दिम गुबुन गुबुन हारि সেই স্লোগানে সকলে যাতে অংশগ্রহণ করে इउपिपिएलनि जे মই আপোনালোকক সকলোকে অনুৰোধ জনাইছো माहारिनि गोरबोखौ সকলে যাতে থিয় হয় हारि माहारिया दिनै फोथायनाय बयबो जाहाथे खनसे गसंसायना बेखौ खावलायबाय मोनसेल' हारिनि थाखाय मावनाय नङा बयबो जाहाथे गसङा সকলে जाहाथे থিয় হয় आरो बेवहाय दिनै আপোনালোকক মই অনুৰোধ জনাইছো अस्ट्रनि जे आन्दोलना जोबनानै थांबाय সকলে থিয় হওক बयबो गसंजों रैखा खालामनानै बेवहाय बयबो रायजो जानांगौनि बयबो गसंजों मोननाय मोननायखौ हिसाब खालामालासिनो बयनिबो हारिनि रैखाथि गोजोन बयबो जाहाथे बुंफायो बयबो हारिफ्रा दिनैहाय आवगायबोदों परिबर्तনের दरकार हारि नङा गासिबो हारिनि मददजोंनो इउपिपिएलआ देरहासार परिबर्तনের दरकार 10 তারিখও সভাপতি চিৰাং শ্ৰীযুত নাৰায়ণ মজুমদাৰ ডাঙৰীয়া তেখেতক নিজৰ পৰিচয় দিবলৈ जागासिनो दङ आरो 21टा सिटआव जोङो 15टानि बारा जोङो मोनगोन आरो 10 तारिखआव जानो गोनां
UPPL Central Committee উপসভাপতি শ্রীযুত মাধব ছেত্রী তেখেতক নিজৰ পৰিচয় দিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। गासै जोङो 30 तानिबो बारा माने सिट আমাৰ মাজত উপস্থিত হ'ব পাৰিছে बाथ्रा दिनै रोखा जानानै এসময়ৰ BTC-ৰ MCLA मोनसेल' हारिखौ BPF-ৰ MCLA मोनाखै बेवहाय गुबुन गुबुन हारिनिबो गोबां बाहागो लाफैनो मोनदों। শ্রীযুত লৰেন বসুমতাৰী ডাঙৰীয়া বিধানসভা কমিটিজন খাवलायबाय। UPPL हान्जाखौ BTC-नि 35 लाख मानसिफ्रा दिनै मोजां मोननानै आरो UPPL हान्जायाव दिनै बाहागो लादों। আৰু আমাৰ মাজত আছে बेवहाय गासिबो जाति जनगोष्ठीया दिनै सोलायनाय আমাৰ এটা ৰাজনৈতিক দল शान्ति लुबैदों जौगानाय लुबैदों। মমতাপুৰ progressive 15টা बोसोराव BPF-आ पार्टी जौगानो हायाखै बे बाथ्राखौ दिनै KPP-ৰ আমাৰ সাধাৰণ সম্পাদক আছে কেন্দ্ৰৰ बुजायबोदों मानसिफोरखौ जाख्लबोदों लोंख्लबोदों শ্রীযুত बे উত্তম बाथ्राखौ दिनै कुमार राय रायजोफ्रा मिथिजोब्बाय। তেখেতক নিজৰ পৰিচয় দিবলৈ सुखबो অনুৰোধ जाबाय কৰিলোঁ। शान्ति फैबाय अस्त्र गैला आन्दोलनबो गैला बयनिबो गोसोआव गोजोननाय फैबाय दा UPPL-आ शान्ति बेटिया गोर्खा समाजৰ इयुनाव सेन्ट्रेल कमिटि कन्भेनर खामानि मावनो दिनै फोसावदों। श्रीयुत गतिके उत्तम रायजोफोरा प्रधान मोजाङै बुजिदों तेखेतक নিজৰ परिचय दिবলৈ जायखिजाया অনুৰোধ मेल কৰিলোঁ। मिटिङानो जाया मानो बयबो रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों बेवहाय मोनसेल' जातिनि बाथ्रा गैया আৰু আমাৰ মাজত উপস্থিত আছে আমাৰ এজন নেত্ৰী आरो बेनो मोनसे फोरमायो सेन्ट्रेल कमिटि BTC ओनसोलाव बयबो सोलायनाय UPPL-ৰ মহিলা গোটৰ एबारनि बिसायख'थिया रायजो राजाफोरनि थाखाय मानि थाखाय প্ৰেচিডেণ্ট শ্ৰীযুত বীণা গয়াৰী ডাঙৰীয়ানী তেখেতক নিজৰ পৰিচয় দিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। आरो गाज्रि शासननिफ्राय रायजो राजाफ्रा আৰু আমাৰ UPPL দলৰ চেন্ট্ৰেল কমিটিৰ এজন ভাইচ প্ৰেচিডেণ্ট थांनाय 15 শ্ৰীযুত बोसोराव মাধৱ ছেত্ৰী BPF-आ তেখেতক নিজৰ পৰিচয় দিবলৈ 15 অনুৰোধ बोसोराव কৰিলোঁ। रायजो राजानि अननाय मोनबाय नाथाय बे 15 बोसोराव BPF-आ रायजो राजाखौ अननो रोंदिया। আৰু আমাৰ মাজত আছে होदों बयबो जाति एक्स भाइस प्रेसिडेन्ट अनलायनाया गैया जाबोदों एबसुर आरो दुखिया मोनसे मानसिफोर समनि एबसुरनि केन्द्रफोरनि जे आसनिफोर लोगो आफादगिरि मानसिनाव रमिय'पि नार्जारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायबाय। दिनाव खेलेमेले खालामदों बे गासै बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथियो। गतिके आरो रायजो दङ सोलायनायखौ लुबैदों আমাৰ মাজত আছে सोलायनायखौ रावबो हमथानो हानाय नङा। सेन्ट्रेल कमिटि दिनैहाय जिखिनि थासारि जों UPPL अर्गानाइजिং जेरावखि जाया सेक्रेटारि मानो अपना सरेन डाঙৰীয়া তেখেতক নিজৰ जोंनि পৰিচय हान्जायाव दिनै দিবলৈ बाहागो लादों। অনুৰোধ কৰিলোঁ। दिनैसिमबो मोनानि 12टासिमबो गोबां रायजो राजाफ्रा जोंनि हान्जायाव दाबो जयेन जागासिनो दङ आरो आं सानो गाबोनहाय जोंहा जोबथा मोनसे फोसावदिंनाय हाबाफारिया जोबगोन गाबोनसिमबो जोंनि बे चिरां जिल्लायाव जोंनि हान्जायाव हाबनायनि हाबाफारिया सोलिबाय थादों। बेनो जोंनि मोनसे আৰু আমাৰ মাজত আছে जे फैबाय थानाय आदिबासी समावहाय प्रग्राम मिलिटानर बेखौ बयबो मोजां मोननानै फैदों सेन्ट्रेल कमिटिर आरो जों फाउन्डार सोरबा लागोन बे बाथ्रायाव रोखा चेयारमेन सार गुबुन गुबुन दोलोबा GSP बा BJP बा BPF-फोरा मोनफ्रोमबो संगठनाव बा बाहागो लागासिनो दं। दा UPPL हिसाबै सारा मा बुंनो सानो? GSP BJP मोनफ्रोमबो समस्थियाव हाबनानै जे दोहौ खालामगासिनो दं। दा UPPL हिसाबै मा बुंनो सानो सारा? आं सानो আমাৰ বিটিআৰ बिसायख'थियाव আফ্ৰাসুৰ GSP-यानो जा सेक्रेटारि BJP-यानो जा মনিৰাম राय डाঙৰীয়া BPF-आनो जा তেখেতক নিজৰ BPF-आथ' পৰিচয় गैखालायानो দিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। बिथांमोननि नेताफ्राबो सानजा सोनाब सा खोला जाजोबखाबाय दा GSP-याबो दिनै बर' अबर'नि राजनिति खालामदोंमोन। আমাৰ UPPL दলৰ दिनैनि तारिखआव उइंग गैला रायजोफ्रा बर' अबर'खौ लुबैला भाइस आरो प्रेसिडेन्ट BJP हिसाबै बिथांमोना हाबनो सुशीला नाजादों छेत्री डाङरीयानि नाथाय दिनैनि तारिखआव तेखेतक নিজৰ परिचय दिবলৈ जोंनि अनुरोध ओनसोलाव কৰিলোঁ। बारा बिसोर रोदा सुनो हाखायाखै बेखौ बयबो मिथिखागौ बयबो लुबैदों जे UPPL আৰু আমাৰ মাজত এজন ছ'চিয়েল এক্টিভিষ্ট আহি পাইছে GSP-यानो जा BJP-यानो তপন जा ৰায় ডাঙৰীয়া आरो তেখেতক নিজৰ BPF-आथ' পৰিচয় रायलायनो দিবলৈ मोजां অনুৰোধ কৰিলোঁ। दा बिथांमोननि जे हाबनो नाजानाय खामानि मावनाय बे गासैबो बाथ्राफ्रा जोंनि UPPL-नि खाथियाव जेबो जानाय नङा आरो जेबो जोंखौ गोहोम खोलैनो हानाय नङा। जों देरहासार जागोन रायजो राजाफ्रा सोलायनो लुबैदों UPPL-नि सोलायनायखौनो लुबैदों UPPL-नि सरकारखौनो लुबैदों। আৰু আমাৰ মাজত উপস্থিত থাকিব পাৰিছে কচৰেহেন रुंसुं गोबां जायगायाव वर्किं प्रेसिडेन्ट दुङाव थासारि सोलिगासिनो दं। আমাৰ जोबजासिम माबायदि नरेश कोच डाङरीया तेखेतक आसा নিজৰ परिचय खालामदों दिবলৈ बेवहाय অনুৰোধ जेबो কৰিলোঁ। दावराव-दावसि गैयालासेनो बिसायख'थिया जालांथों आरो बयबो रायजो राजा আৰু बेखौ লগতে আছে কোচ দেহেন माने रायजोफ्रा रुंसुं वर्किं होबथानो नाजाबोबाय थानाय जादों कोच देहेन नाथाय माखासे रुंसुं चक्रान्तकारि दङ আমরা बेवहाय একটা BPF-निनो माखासे दुथांफ्रा 15 उपस्थित बोसोर दुथां खामानिखौ मावबाय एडभाइजर इन्द्र मोहन कोच डाङरीया एजेन्सिखौ तेखेतक নিজৰ परिचय दिবলৈ অনুৰোধ दावराव কৰিলোঁ। खालामनो नाजादों मानसिफोरखौ सिगि सुगु खालामनो भट आदाय खालामनो नाजादों बेखौ जों नुनो मोनदों नाथाय बेबायदि आखला एबार जाफुंसारनाय আমাৰ UPPL दলৰ शान्ति लुबैदों আৰু এজন নেতা UPPL अर्गानाइजिं सेक्रेटारि गतिके जाय सौरभ जेखि खान खालामा मानो तेखेतक নিজৰ दावराव परिचय खालामनो दिবলৈ नाजाया অনুৰোধ मानो কৰিলোঁ। बे दावराव खालामग्रा हान्जाया खुनुदिन साक्सेस जानाय नङा रायजो राजाफ्रा बेखौ भटनि गेजेरजों होखारहरगोन दा जोंनि गेजेराव अनसायगोन